आंनि हिनजावखौ दिनैनो लायफिनगोन होननानै बुंबायना नों खोनायाखै नामा आंलाय गासैखौबो खोनादों नाथाय नोंनि नोमफानाव सिलाइ दङ सिलाइजों खि नों हागोन बेनि थाखाय आंनोबो सिलाइ नांगौ आंबो लाफागोन माखौ लाफागोन नोंलाय आंनोबो सिलाइ नांगौ आंबो गावनाय नायनो लुगैदों जाम्बि आं नोंजों एसेबां नोंनि खस्थ'आव थाफादों नोंजों हिनजाव लायथिनो थांनायाव थांफादों नोंनि दुखु समाव आंसो दं सोर दं ओइ दाउदै आंहालाय मा जादों मानि रागा नों मानि इसिबां गाज्रि दाउदै मानसिया इसिबां गाज्रि जानो नाङाथ' आंलाय मा गाज्रि जादों नों मानसिया गाज्रिखायनो गाज्रि होननानै बुंदों आं नों सन्थलानिफ्राय फैसा लानानै मानो लायाखै होननानै बुंदों फैसाखौनो लायाखै सन्थलानिफ्राय बे सन्थलाया आंखौ ओरैनो बुंनायानो सन्थलाया माला थगायफेरनाय सन्थलाखौनो एसेबां फोथायो मानसि जानानै रावखौबो फोथायनोनो नाङा नोंखौबो फोथायनो नाङा आंखौबो फोथायनो नाङा बुहुमाव रावबो रावखौबो एसेबां फोथायनो नाङा जेरै आं सन्थलानिफ्राय फैसाखौनो लायाखै सन्थलाया फैसा लादों होननानै बुंदों गुबुनखौथ' आं मिथिया नाथाय नोंखौ आं बारा थिग मोनाखै दाउदै सन्थलानिफ्राय फैसा लानानै लायाखै होननानै बुंदों नों सन्थलानिफ्राय लाबाय जेब्ला नों होफिननो हाया एसां खस्थ' दखान फिसा होनानै जादों बेखौबो थगायनो नागिरो नोंहा मानि आंखाल दाउदै मानि आंखाल आंहा मानि आंखाल आंहा हौवानि आंखाल थाखा फैसानि आंखाल रायजो जानायनि आंखाल हौवा खालि हौवा सानै साथाम हौवा लाथारगोन नामा नोंलाय उनावहायलाय उननिखौथ' आं मिथिला नाथाय दा सासेयानो गैया नोंनि हौवा लानाय लायखौ आं मिथिया नाथाय नों एसेबां बेफोरबायदि जानाङा दाउदै मिथिबाय सन्थलानिफ्राय फैसा लानाया होफिन आं जुदि एसेबां अनदों होमबा सन्थलाखौ नोंनो अननानै फैसा होबानो जाबायना आंथ' सन्थलानिफ्राय फैसाखौनो लायाखै फुगानो बांद्राय गोसाद्राय नोंनाबोथ' गोसा नोंनाबो जाबाय कें होनबाय थागोन आंहा मा जादों बेफोरखौ मिथिदों नोंसोर नोंना जानायानो जोबो नोंनाबोथ' जालु जालायानो जोबा हिनजावानो खारजालायबायदां आरो बेनिखायनो दाउदैजों सिथाब आरो एग्रांना होलायबाय नामाब्रा हाफां आंखौ बेफोरबायदि सन्देह खालामनानै हिनजावा खारनानै दंहैयो दा बे हिनजावखौनो लायफिननांगौ आं हायोबा आंखौ हेफाजाब होदोलै हाफां आंलाय नोंसोरनि हौवा हिनजाव खारनायावलाय माने हेफाजाब होनो नोंथ' मालाय हिनजाव खारनाय खारिखौ नोङो हेफाजाब होलायना नोंथ' आइजो माहारिनि नोङो माबाना लिडार ना बेनिखायनो हेफाजाब होदोब्रा आं आइजो माहारिनिसो दा हौवा माहारिनि नङाना सिगांग्रो आङो नोंनि हिनजाव बादालिनाव सोंग्रोगोन बिनिफ्रायसो मा जादों मा जाया खबर लाफिनगोन आं नोंनाव नोंनिल' खोथा खोनासंनानै जायाथ' बादालिनोबो खोथा खोनासंनांगोन नों मा सानमारखोब्रा हाफां आंखौ बुन्दा आं मानसिया एसे राखां रुखां जाबाबो बुन्दा नङाब्रा आंलाय दाखालि थफसिखौ बुंदोंमोनसो दा नोंहा हौवा गैया आलाय सिलाय जाबाय अमा राजाया बारा मोजां नङा नोंखौनो आं लानोसै होननानै नंमारगौसोथ' सोर लुगैयो गावनि हौवाखौ मालाय हिनजावखौ अननायखौ बै मालाय हिनजावा जेसेबां दुखुथिया जाया मानो जेसेबां लोरबां जाया मानो गावनि हौवाखौ बै नोजोरै अननायखौ लुबैया मिथिबाय फैसा थाखा होनानै खामानि होनानै अननाया बेलेग नों हिनजाव महरै अननो नागिरनायखौ नोंनि हिनजावा गनायगोन आं जुदि बादालिनि जायगायाव थानाय मोनब्ला नोंखौ गोथाङै दोननाय नंलामोन आं माबायदि बुंथारोलै नोंबो मालाय नोंनि हिनजाव बादालिया बेलेग हौवाखौ दुखिया नुनानै गोसो थोनो नागिरबा बा माहाजोन नुनानै गोसो थोनो नागिरबा नों नोंनि बादालिखौ मोजां मोनगोन थिग बिदिनो बादालियाबो मेगन सानानै दुखु जानानै खारनानै दंहैयो बहा खारनानै दं बियो जोंहानि न'आव नोंसानि न'आव नोंसा बिफानि न'आव मालाय मोजांसो मालाय हौवानावथ' थाङाखैना नोंसानि बिमा बिफानावसो थांदों बेखौनो इसिबां दावराव जागासिनो नोङो आरो बे दाउदैजों गिदिंगासिनो आरो बेबायदि थासारियाव नोंलाय मानो दाउदैजों गिदिंनांगौ थफेराम नंगौ नामा आं दाउदैजों गिदिंनाङा होमबा गिदिंनाङाथ' आरो आं माखौ एरनानै होदोंहाय आंहाबा थफेरामखौ हेफाजाबसो होदों बिनि दुखु समाव बिनि अलखद समाव आंसो थाफादों दाउदै गला नोंनि डायलग फैसा लानानै होफिननो रोङि हिनजाव मोनला नोङो हौवा मोजां मोनला दा बायदियाव सोरबा हौवाया नोंखौ हाबा खालामनांगौबा गोथाङैनो गोथैसो जानांगोन मिथिबाय दाउदै गला थफेराम आंनो सिलाइ गंसे नांसिगौ बे हाफां गालिखौ खाफालावनो थुफ्लंलायना गावफ्लंनो मा गावलु गावला बेफोर खोथाखौ खुगायाव लाबोनो नाङा मिथिबाय गाज्रि बेफोर खोथाया मालायखौबो धंस खालामो गावबो गोजोनाव थाया होमबालाय मानोथो आंखौ हाफाङा रावबो हौवा मोननाय नंला मोजां हौवाया आंजों रायजो जानो हानाय नङा होननानै बुंदों होमबा आंनि जिउआव नेवलानि अनगा रावबोआनो गैया नांगौथ' आरो नोंनि जिउआव आंनि अनगा रावबो गैया आइ लाभ इउ दाउदै सना दानो सोबबागासिनो सोबागोन आं नोंखौ मालाबाबो गोसो थोनो हाया हाबायाथ' गोजाननि बाथ्रा मानो होनब्ला आजिखालिनि
थाबायानो थोआ मानोथो दुखु जाबाय थायो नोंलाय हौवा मोना होननानै आरो बे थफिरामजों मानो थाबायदों थफिरामा दय बुलायलायदों नों सादाखौ बुदों थफिरामा माथो जाखो आदाया नोंखौ आंजों हाबा होनो नागिरबाय थायो बेनिखायनो आंहा जेबो फादानाय गैया गावनि बिदाखौनो बिदि बुंथारबाय होनबा नों बेबोथ' आंखौ अनखाया गावनि बिनानाव होननानै थफिराम थौदो नागिरहैनोसै बुस्थुफोरखौ थौ बहा थांनो नागिरदोंलै आंबो थांफागोन थफिरामनि आखलखौ बारा मोजां मोनाखैलै आं दावदाय नुबायना नुबाय जोंनि उन फैगासिनो रागा जोंबा बेखौबो दामनासो हरगोन आं ओरैनोबा हिनजाव खारजानायनि दाय माबोरै लाबोफिनगोन बिनि माबागासिनो आङो प्लानिं प्लटिं खालामगासिनो दावदै थांदो थां बहा थांनो न'आव थांदोब्रा आं मानो थांनो नोंनि दुखु समाव आं नोंखौ मानो हारसिङै दोननो बा एसेबां अननाय सोमजिदों आंनि सायाव आं मानसिया जेब्लाबो मानसिफोरखौ अनखायो नाथाय आंखौसो मानसिफोरा बुजिया आं बुजियोब्रा आं नोंखौ बुजियो दावदै नोंनि आथिंनिफ्राय खर'सिम आं गासैखौबो बुजियो नों आंनि उन फैना मिथिबायना नोंखौ आदाया थिनहरदोंबा नों आदानि खिथुखौनो सोलाय थां मालाय बिदि बुंनो मानो एसेबां रागा जायो आरो नों थफिराजों गिदिंबाय थानाङालै थफिरामा हिनजाव दंखायो समाजाव नोंखौ मानसिफोरा गाज्रि होनगोन थु थु बुक खालामगोन बेखौलाय आंखौ दाबो समाजनि मानसिफोरालाय होनखायो आंहा इज्जतआनो गैया आं लाबोनानै होफैगोन मान सनमान खालि नों आंनिल' हिनजाव जा नोङो फेथुला दुलदांगा आंनि आदा नङाबा नोङो जेबोआनो गैया बेनिखायनो नों बारा बुंनाङा ना महराव दं ना गियानाव दं ना टेलेन्ट दं ना नोंहा माबा मोनसे बुस्थुआनो मोजां दं आंनो लाजि फोनांजाबाबो नोंहा देहायावनो नाङा मानो होनोब्ला मालायखौ लाजि फोनाङाना गावनि मानसिखौसो बावै थफिराम बांद्राय रागा जोंबा आंनाबो गाज्रिथारलै आखला दावदैखौ लाफाबाय थानाङा दाथ' आं दावदैखौ लाफासिगोनसो नों आंखौ बखिनानै लाबाय जेब्ला आंखौ एग्रांनानै लानाङामोन नोङो दावदै थौ थांनाङा होनदोंना आंसोना थफिराम थौ दावदै नों थफिरामजों गिदिंबाय थानाया सानसे बरबाद जागोनलै आंनि खोथाखौ मानो एसेबो लायालै नों दावदै महाराजा नोंनि गारिखौ लानानै आंबो गुवाहाटि फारसे थांगासिनो दङ अब्लासिम जेबो फालतु खामानि मावनाङालै महाराजा आयु महाराजानि गारिखौ लानानै बेलाय बहा थांनो नागिरलायखो नारजि बुदां बहा थांनो ओंखारदों नोंलाय मोनसे खामानिनि थाखाय गुवाहाटि फारसे थांनो नागिरदों गुवाहाटि ओमफ्राय बेथ' गारियाथ' महाराजानिसो मानो लाखो नोंलाय महाराजानि गारिखौ आंनि गारिखौ महाराजाया लानानै थांबायना बेनिखायनो महाराजानिखौ लाबोबाय आं आं रोंला दै नोंसोरखौ आं रोंला मा रोंबाय थानांगौ जाखो नोंलाय खामानिनि थाखायसो थांनो नागिरदों आं आरो नोंसोरनि बिखुनजो बिहामजोनि दावरावआव आं एसेबो सहायनो हाला दावरावआ जोब्बासो फैसिगोन आं नोंसिनानो मोजां न'खराव दावराव दावसि जादों बिखुनजो बिहामजो नांलायदों होननानै बुंफ्लाना नोंसोरो बाहेरायाव थांनो हायो जों हिनजावफोरा बहा थांगोन नांलायबाबो खमलायबाबो ओंखाम ओंख्रि संना जाहोनांगौ थोरसि लथा सुहोनांगौ बा जोंहा रेस्ट थानो गैया माथो हिनजावफोरालाय आं मिथिया नों जेरावबो थांनो मोना नारजि बुदां नों जेरावबो थाङा ओंखाम ओंख्रि संनांगौ आंलाय मानो ओंखाम ओंख्रि संनांगौ जाखो बे मानामुनियाबो दं आरो गोदाव सोराव आं मोनसे खामानियाव थांनि डिस्टार्ब खालामनाङा आंखौ आच्छा आं दाना नोंखौ डिस्टार्बसो खालामो आरो खोन्था गुवाहाटियाव मानो थांनो नागिरदों बुंबायानो दा मोनसे फिसा खामानि दं बेखौ मावनानै फैनि मानो इसेबां गोदाव सोराव खालामबाय थायोब्रा हाफा एसे सान्थि थानो होलै आं जेरावबो थानो माथो खामानि आरो न' ओमफ्राय आं मा अखाफोराव थांलाय हाथरखियाव थाङो नामा ओइ हाफां सना बिदि नङालै आं फैफिनगोन थाबैनो आइ लाभ इउ हाफां माबायदिथार आयौ गारि सोलायलायनानै बिसोरो गुवाहाटियाव मानो थांदों बे महाराजायाथ' फाक्का बाला हाग्रि मोनजियाबो हौवाखौ फाथागोनलै रबाला फन खालामनि महाराजाखौ मा जालायखो हाफां सना डार्लिं मा जालायखो मैला मैथा डार्लिं सार्लिं दा होनखा आंखौ मुगै सुगैया हाब आंखौ गोसोखांनानैसो नों गले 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 फन खालामगासिनो बेनिखायनो आं सानबाय मा नों आंखौ गोसो थोबाय नों आंखौ मा साननानै बुंदों आं मिथिखायो बिदि बुंनानै आंखौ फन हरनाय नङा सानदों आरोना जोंहानि गारिखौसो लानानै थांदों नोङो मिथिबाय ओंखायनो नन स्टप फन हरगोन आंजों भिडिअ कलाव रायलाय माबार दानो बहा दं दे नायथारदो गोसो मोनस्रा नुबाय दा आंनि हेन्डसाम महरखौ बोरो नोंनि उनथिंजाय सोर जिरायनानै दं नायनो सोर जिरायनानै थानांगौ जाखो मालाय सोरनिबा गार्लफ्रेन्ड दंफैयोब्रा आंनि खाथियाव दा बेखौनो आंजों फैफानायखौ सानलायदोब्रा नों दा मोनाखासिगोन ना हरावसो भिडिअ कल खालामगोन आं नोंखौ देन साला
देनजार गाज्रिमालै बे हाफांनि आखला दा हरावबा जावगा देखा जायगा मबाइलखौनो सुइच अफ खालामना उन्दुना थागोन ना मा होनो रायजोफोर बेलाय हंला आरो बे बिबारखौ गोथैनो बावनो लांदों ना बहा मा खालामनो लांदों बे बिबारखौ दुम्फाव आच्छा दुम्फावनो हैनो नागिरदों आयो बाला आं बिराद गाज्रि थासारियाव दङ मिथिबायना आंनाव हिनजाव हौवानि खोथा बुंनाङा नोंनि थाखाय जरा एप दंखायोना जरा एपनिफ्राय हिनजाव नागिरबाल हिनजाव आंनाव नङा मा जालायखो नोंहालाय माबालाय आंनो नोंनि हेफाजाब नांगौमोन सिगां आंनो फैसाया दिहुननानै हरगो स्कुटि गाज्रि खालामदोंना नोंसा आंथ' स्कुटिखौ गाज्रि खालामाखैना गाज्रि खालामनाया नेवला आरो दावदैसोना माने आनै दावदै बाथामिस नोंसोर न'खरनि मानसिफ्रा आंनि खर'खौ गला खालामो बेनि सायाव नों आंनाव हेफाजाब बिदों न'निया न'नि जागोनब्रा नोंजों आंजों पार्सनेल ना नोंजों आंजों माने नोंनाव फैसा दङ नामाब्रा मा खोनायासै नोंनाव फैसा दङ नामाब्रा फैसा नांगौ फैसा नै एखेलावा लाथिखौ नांगौ जादोंलै आंनो मोनगोन जेबो टेनसन लानाङा आङो फैसा बिफांखौ गायनानै दोनखादों जोंहानि आबैया थैनायनि सिगां आंनो जादुयै बिफां गालांदोंमोन खाबानो मोने नांगौ नामा एमाव राजा बिदि नङाब्रा आं बिफांखौसो नागिरहैनो नागिरदोंमोन बहा माने खोन्थाजाया मालासिया गुवाहाटियाव थांदों नामा सिख्ला लानानै लाजिबा जेबो जाया जेराव थाङाखै जायखिजाया बिफाया न'आव गैया आरोना बेनिखायनो आं एसे बाहेरायाव थांनो नागिरैनि सुलाद लानो सानदोंमोन फैसा दंबा हरबा मोजांमोन आंनाव फैसाबो गैया नोंखौ हेफाजाबबो होआ मिथिबाय सोरनिफ्राय हेफाजाब लानानै थां दे होमबालाय माबायदि मानसिया न'खरनि मानसिफ्रा लाजिनाय गैया गिनाय गैया नोंहाबो बेवहायनो दंबाय दङ आयै खोनासं हंला नों सोरखौ गोसो थोयो सोरखौ गोसो थोआ बे आंनि खोथा नङा दुम्बाखौ प्रप'ज खालामबाय थां बै गरमाव आंखौ डिस्टार्ब दा खालाम आं गामियाव मा जादों मा जायाखै सुलाद लाहैनि आयो नै माथो सोरबासो गैलाहाय माखौबा नुनांगौ माखौबासो नुफैलायबाय दुम्फाव हंला आं नोंखौ गोसो थोआ होननानै सिगाङावनो बुंखाबाय नों मानो मानिया I love you I love you थाबिउ गैयाहाय आंजों आं रोङा बेफोरखौ आं ओरैनोबा आंहा दाउ गोमादों हांसो गोमादों नों बेवहाय बिदि दा बुंथार मिथिबाय I love you माबा गोराव सोराव I love you जाम्बा थां माथां लामायाव थानानै बिदि होनबाय थानाङा थां न'आव थां उनाव रायलायगोन फनाव थांबायबो दा फनाव रायलायगोन होननायखौ नंगौ सानथार मारखो ना माखो जारलासोहाय आबायदो बेखौ लाबालाय बोरै जागोनहाय ओरैनोबा हौवा मोजांबो गैखाला माथो बे बुहुमाव मोजां हौवाफोरा गाज्रि हिनजाव गोसोथोयो गाज्रि हिनजावफोरा मोजां हौवा मोनो आंनाबा मोजांसो जागोन ना गाज्रि जागोनथाय हंलायाबा आंनि थाखाय मोजां जागोन ना गाज्रि जागोन गिनायसो मोनलायलाङोहाय हाय मादै माब्रै दं आं मोजाङैनो दं नोंलाय माब्रै दं सिखिरि आरो बानलु बेदाङाबो मोजाङैनो दं ना औ मोजाङैनो दं खाथियाव दंना गैया बानलु बेदाङा आंनि खाथियाव गैया नों बानलु बेदांनि खाथियावनो थाग्रा जादो मिथिबाय आं बानलु बेदाङा जि एपार्टमेन्टआव दं बेहायनो दंफायो आरो बे एपार्टमेन्टनि गाहायाव थानाय पार्कआव जिरायनानै दङ आं दा आयौ होमबाथ' नोंलाय बानलु बेदांखौ लोगो मोनबायानो थायो नङा होमबा मोजाङानो जाबाय दे औ दे होमबालाय माबा मोनसे जायोबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय जागोन दे बानलु बेदां बिमाया आंनो एसेबां कल खालामबाय थायो बियो बानलु बेदाङा आंखौसो गोसो थोयो सानखोना माखो नाथाय बानलु बेदाङाथ' आंखौ गोसो थोआ अब्लाबो जेबो नङा जुदि गोसो गोथारै लुबैयोब्ला सानसेबाबो जाफुङो होननाय खोथाखौनो नेनानै थागोन आं बानलु बेदाङा आंनि मोजां मोननायखौ सानसे एक्सेप्ट खालामगोनखौ आच्छा बेवहायसो दंफैयो होमबा नों आरो बेवहायलाय मानो उन्दुनानै थाबाय थालायखो बेलाय सिखिरि दानो रायलायलायगोनसो आंजों बियो सिखिरि मा इसेबां गोदो उन्दुखोब्रा बेलाय बानलु नों बेवहाय मा खालामदों मा खालामदों आं बे ससाइटियावनो थायो आरो नोंलाय बेवहायलाय मानो फैदों आंखौ सिखिरिया लिंहरदोंमोन बेनिखायनो फैदोंमोन माबा इमारजेन्सि दङ होननायखाय आच्छा सिखिरिया लिंहरबा दर खारबोयो आरो आं लिंहरबा सिरि था नोङो आरो मानो फोजानो नागिरदों
मानसि उन्दुनायखौ नुवाखै नोंनाव एसेबो मेनार गैया नुनायावथ' नोंसानि बिमा बिफाया नोंखौ मोजां मेनारखौनो होदों माथो मानो बाहायाखै मानसि उन्दुना थानायखौ जानला मानला फोजानो नाथाय बियो आंखौ इमारजेन्सि लिंहरनायखायसो फैदोंमोन आं दसे नेनो हाया नामा आरो मा गसंबाय थाखो सिखिरिखौ नेनोसै आरो मानो नेलाबायनांगौ जाखो आंनो संख्रि साहा फुदुंनानै होफै मा संख्रि साहा आं लोमजादों मा लोमजाबा संख्रि साहा लोङो बियो आंनि खर'खौ जानो थाखायनो खामानि थिननो नागिरबाय आंथ' बानलु बेदाङा सिखिरिनि ससाइटियाव थायो होननानै मिथि मोननाय मोनब्ला आं बिदि फैलाबायामोन बेसेरा सिखिरियाबो गोदो गोदो उन्दुथारबाय फोजाथ'ला आं बोथोराबो अखाबो दानसोरां इसेबां मोजां मा जाखो थफिराम माथो मानसियानो फैयाखै र' फैगोन बियो आं दिनै हाथियारखौ लानानै बिफाजों जुजिहैगोन बेनिफ्राय आंनि हिनजाव बादालिखौ लानानै फैगोन जुदि बादालिया नोंखौ गारबायबा नों मा खालामगोन थ' जाम्बि बुरबक मेट्रिक फेल आं मेट्रिक पाससो दे मेट्रिक पास नामा फार्स्ट जायखिजाया नों आंजों हाथियार बायखानायाव थाफाबाय जेब्ला थाफाबायानो थाखानांसिगोन थाफाबायानो थागोन मानो होनोब्ला आं न'खौ गारनानै फैखाबाय नंगौना नङाब्रा दालाय बहा उन्दुगोन नोंलाय दायो आङो बहा थागोन आं मोनथिला दावसे देलायनि न'आवबो थाहैनो हाला आरो फारसेथिं आङो सन्थला मोननावबो थाहैनो हाला आं नोंनि न'आवनो थाहैनोसै नामा आच्छा दे दावदै बाप्पाबो बियो बेवहायबो मोनफैलायबायना नोंना अमा राजाया बहा थांखो बियो खोन्थाया माथो आदा अमा राजाया बहा थांदों बहा थाङाखै गासिखौबो लाखुमानानै दोनो जेबो मोजांखौनो खोन्थाया माथो बियो मानो खोन्थाया जानांगौ जाखोब्रा अमा बसा खामानिनि थाखाय बाहेराव दं नों होमबाबो लाखुमाखायो आरो नों मानो फैदों खोनानो मोनदों नोंसोर माथो हाथियार बायनो नागिरदोंनो बेनिखायनो दावदै थांनोसै मोजाङै मोजां आखाया बोखार नङाबा दावदै थफिरामजों थाबाय थानाङा माथो मोनखांबाय थादोंलै बियो माथो मोनखांबाय थादों हगार आंनि खर'आ नों मोजाङै मोजां थांगोना थाङा बेनिफ्राय नङाबा नों गाज्रिनो दामजासिगोन आंजों आंनो दावदैखौ हर होमबानो सिरि सिरि थांगोन आं थाङा माथो दावदै माबार फै होनदां नों थांमाराना आंजों जुजिग्रा आगाबोबाय थानायालाय होमबानोथ' सिरि सिरि थां नङाबा दिगदार जागोन आरो दावदै नोंबो नोंनि थाखायबो जादों आंनि थाखाय मा जाखो बे नेवलायासो फैनानै डिस्टार्ब खालामदों नों आंजों थाफाना थांनो नङाबा सानैखौबो दामनानै हरगोन नों बिदिसो आदाखौबो बुयो नेवलाखौबो बुयो आंखौबो बुयो नोंखौ गानायाव गैया नोंखौ हाथियार बायनो नागिरदों होननानै खिन्थादों थुदो बेनिखायनो बुंबायना थफिरामा मोजां नङा होननानै चाला बिदाबो बिनो बिनानावबो बेनो न'खरानो आयु मासो आंहासो हाथियार लांनो फैनाया लस जासिगोन आंनि बिफायाबो जानला मानला मानसि नङाना बिजों जुजिनो होनबाबो हाया बेनिखायनो बोलोजों नङा सोलोजों नङा बायदिसिना बाहायनांगोन नङाबा जानाय नङा मोनथिबाय ना रायजोफोर